तो लोगोफोर दिनैनि भिडिअ इन्टारेस्टिं जागोन भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना रस भिडिअ माने इन्टारेस्टिं जागोन गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो मैयानि भिडिअफोरखौ नायाखैबा लिंक होना दोनदो डिसक्रिप्शनाव गासैबो थां आरो नायब्लानो जाबाय आरोना तो बिदिब्ला बांद्राय पेक पेक पुगिबाय थाला बेहाय डिसक्लेमारखौ लागायनोसै सुबुं समाजाव हौवा हिन्जाव गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड गारलायलायनायखौ गोरोबलायहोग्रा बियो मोनसे ब्लेक कब्रा। अरे कहना क्या चाहते हो? मोनथिखादों आंबो फान्थाव गिदिर गोलाव खालामग्रा होननानै ब्लेक कब्रा जानो हागौ बियो जिबौनि बिसजों बानायजानाय मोनसे हायना मुलि बडि मासाज बडि मासाज आंनोबो हरलाय बहा मोनो हरायनि बायदि खालामना लानि आंबो हौवाफोरनि आथोनखौ गिदिर गोलाव खालामग्रा गिदिर गोलावल' नङा माने गोराबो खालामो आंनोबो नांगौमोनलै बहा बहा मोनोथाय नोंसोरनाव दं खोमालै आंनोबो हरलाय एसे गिदिर गोलाव खालामनांगौ माने स्ट्रं खालामो हिनजावफोरनि बे गोजौनिखौ गिदिर आरो मोजां शेपआव दोनो जाहैदों गावसोराबो थाइगिर बायदि गिदिर गिदिर खालामना लादों आरोना थाइगिरखौ हमना दिन्थिलायदो आरोना इयार्सआ आप टु 30 इयार्स बेनिफ्राय मेक्सिमाम 35 इयार्ससिमखौ बाहायनो हायो नोंसोरनिखौनो खालामना लालाय थाइगिर बायदि बा थाइगिरखौ दिन्थिलायदों आरोना गावसोरनानो माथो लरबायसो गाहायनि सिख्लाफोर दंबा माने बेखौ फुननो हागोन जाहैदों सिख्लाफोरनाबो गिदिर जाहैदों ना मा बुंबावनो बिनिखायनोथ' फुटबल बायदि गिदिर गिदिर आरोना बे आपेल फिथाइया Queen Cobra, I want to try. This is my bulb. Only अरिजिनसोना डुप्लिकेटसो हमनोनो हालालै दानि सिख्लाफोरनि बे आपेल फिथाइखौहाय सिख्लाफोरनाबो गिदिर जाहैदों ना डुप्लिकेट ना अरिजिन हमनोनो हाला आरोना आपेल फिथाइखौहाय नुबाय दा गाव गावनो हमनासो लाबावदो आरोना बिदिब्ला डुप्लिकेट होना मा अरिजिन होना बुंगोन नामा डुप्लिकेटखौनो होना बुंनांगोन आरो तो गाइस बे भिडिअखौ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामबाय आरोना नोंथांमोनाव जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना आरो मैयानि भिडिअफोरखौ नायाखैबा लिंक होना दोनदो डिसक्रिप्शनाव नायब्लानो जाबाय गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय एसे शेयार खालामना होबानो जाबाय आरोना तो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ बेखिनिसै बाय